Haw, माथो जाम्बासोलाय मा खालामदो सोरबा आं गथ' फिसासो नंदोंमोन है बाहाय बेरा होदोंमोन मैगंखौनो गट्टाय जाजोब्बाय हा नोंलाय बहा थांनो नायदो ओइ दखान थांना बायनि र' मा लायनो थांनो नायदो साब्लाय लायनो थांनो नागिरदो र' मा दखानाव साबिला मोनोथ' आरो हा मानसिफोरा लायबाय थायो माथो आं मिथिया सकन होमबा आंनोबो बाहाय लाबोसन फैसाखौ दा हरगोन दे दे लाबोगोन दे लाबोगोन Wicked son, क्या बोलता है जाने? Wicked son, ओइ जाम्बा नोंनि साब्लानिया सापातखौ आं लाबोनो हायाखैमोन आंथ' साहा बिलाइसो लाबोनो होदोंमोन सापातसो लाबोनो हाखायबाय नङा आं नङा लांफिन बाबलु भाई मेला मा थायो नोंनि खर' सिङाव नों थायो हिन्जावनि सिङाव आंनि मुङासो जाम्बा आं नङा जाम्बा साला मा जागोनलै बे जाम्बाजों बाबला दा मा लांदों माथो जाम्बा फंबायसो फै जिराय फै ओइ जाम्बा नोंलाय बहा थांदोंमोन जेराव थाङाखै आं ओरैनो लामाफोराव सिख्ला नुगोन ना थाबायलाबायदों नोंलाय बहा सिख्लाफोर नुगोन जाम्बा फंबाय मालायफोरा न' सिङाव थानानै लाइभ भिडिअ टिकटक भिडिअ खालामबाय थायो नोंलाय बहा नुगोन बेनोथ' जाबायलै बन्द' होनानै सादाखौनो मोनजाला खरानो गुदुं जाबाय आंनि माराबा थैसिगोनसो आं नंगौथ' जाम्बा आंबो मोनजालालै सादाखौनो बाबलु नोंनि गोसो थोनायखौनो खिथासन नोंनि गोसो थोनायाथ' बहुद दोङो देलाय खिथा थोद गैला बागरजोब्बाय आङो देलाय खिथा खोनासं बिदिब्ला ओइ फुजा रथलाय दाम फुजा नङा आं करिसमासो जिखि जाया माबालै आं नोंखौ खनसे नुनानै आंनि गोसोआ गुदुं गुदुं मोनबाय दामा आंबो नोंजों गुदुं गुदुं मोनफानांगौ मोननाङा र' सैमाया सोङो हौ हौ आंबो नोंखौ मोजां मोनो हालौ बियो कर'ना भाइरास जाना सना दाथै ओंखायनो नों आंनि बिखायाव फै दिनैनिफ्राय आंखौ दायदाव साबोदांखो आं साबायखै ना कर'समास जाबादो फैदो र' ओइ संगिना रथलाय हाट आं समिना नाङा हेल्लासो
जिखिजाया माबालै आं नोंखौ खनसे नुनानै दिबाना जाबाय दा मा खालामनांगौ आं नाङा र' लावखारफोरा बुङो लाव जा फान्थाव जा नों आंनि जा बोसोर बोसोर दख'ना होगोन नोंखौ अनबाय थागोन मा होनदो लाजियाबो मानो जाबादो आंथ' साबाखै हेलनासो जाबादों Wicked Sunday. Woi game sini rotolai. Hard ang games no ang lipkase. Sikizaya. Mabalai. Nengko konsen nunane angni gosoa फाग्ला जाबाय. Tama ang puli. जानाङा र' नैबे बिबारखौ ला. Arso ba bodo? Ang sabakin na, lipigas sabado. Hut, ang kana sebelah. Nagsaba ba di angku? Oi Zamba, ada kena sang bapai. Ang na bohol kesna dong. Beta, dakle to kena makani mende. Salah Zamba, kesutunane kotona kena songra.